लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ जागोन जाहैबाय बेंगलराव थानायफोरनि थाखाय जायफ्रा बेंगलरावहाय थायो बिथांमोननि थाखायसो बे भिडिअआ जागोन गोजान देशनिफ्रायथ' फैनानै बेयावहाय मा होनना बुङो खानाय सिनजाफैनाय नङाना बेनिखायनो आङो दिनैहाय खानाय सिनग्रा दखान गोदान खुलिनायनिसो भिडिअ लाबोनाय जादों बे बेलासिनि समावहाय दा बे खानाय सिनग्रा दखानखौहाय सोर खुलिदों नोंथांमोना नुनो मोनगोन आरो नोंथांमोना सेलुननि नामखौबो नायनानै लानो हागोन दिनैहाय 17 तारिख ना 17 तारिख सान दिनैहाय मेनि 17 तारिख दिनैहाय गिबि खेब चिरां जिल्लानिफ्राय गंसे सेलुन खुलिनाय जाबाय दा बेखौहाय सोर खुलिदों नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय भिडिअखौ जोबजासे Come on, one to the goal. Kevin, begin. Happy birthday to you. Happy birthday, thank you. Ini kau nak senang nak guna, ya. Deh kek kadang nih. Habzai dah. Deh. Palar malika नै आदा बाजै बेसोरनो एसे खोन्थादो बाजै माबायदि मोनदों जेन'बा पार्लार फार्स्ट टाइम चिरां जिल्लानिफ्राय ना चिरां जिल्लानिफ्राय फार्स्ट टाइम बेंगलर सिटियावहाय नैबे राघाबेन्द्र सार्कोल खाथिनि पुनियाबु मिलियावहाय पार्लार खुलिदों आरोना दा एसे सोंना लानोसै मालिकफोरनावहाय इसोरनि अननायाव आदालाय मा बुङो इसोरनि अननायाव बेखेवनो हाबाय थेंक इउ ओमफ्राय पार्लारा अनलि जेन्ट्सनि जागोन ना लेडिसबो जागोन लेडिस जेन्ट्स मोननैबो जागोन दे दा खोनाबाय दा लोगोफोर एक्चुअलि नैबे बेंगलर सिटियावहाय चिरां जिल्लानिफ्राय फार्स्ट टाइम आरोना पार्लारा फार्स्ट टाइम औ बेनो जाहैबाय मालिकआ नैबेयावहाय दङ बैलाय हनै मालिकआ नै गोसोम गाननाया गोसोमालाय बैबो गानदों ओमफ्राय बे गोजौसिना आरो औ गोजोननाय मोनदों माने गुबुन देशनिफ्राय फैनानैब्लाबो मालाय हादरावहाय बेबायदि बिजनेस खालामफैनो खाबु मोननायनि थाखाय ना जायफ्रा फैनो गोसो फैनानै सिनजाफैब्लानो जाबाय गावबा गावनो बर'निनो माने सिननाय आरोना एक्चुअलि बेंगलरावहाय सोरबा सोरबा बारा मोजां सिननो रोङा ना जोंनि बायदि गामिनि बायदि सिननो रोङा ओंखायनो गावबा गावनो पार्लाराव फैनानै सिनजाफैयोब्ला साबसिन जागोन नंगौना नङा सोरबा जुदि सिनजाफैनो गोसोब्ला ओमफ्राय हेयार स्टाइल खालामनो गोसोब्ला बिउटि खालामनो गोसोब्ला फैनानै खालामफैनो हागोन आरो ना नैबेबायदि फुयो आरो ना नायदो नै कास्टमार सासे दंफैयो
बेखौ होननो जाहैबाय आइब्र' थ्रेडिं निमखि गिदिर खाथा निमखिलायनो ओमफ्राय नैबेयावहाय रसगल्ला दंबावो आरोना बेंगलनि बेंगल बानायनायनि बेंगला फेमास जाफैथारोलै बेवहाय बिनि बानायनाय बेंगलि बानायनाय टेस्टआ दे रुम नायनो ए नैबेयावहाय मा होनो ट्रेकमेन रुम जाहैबाय बियो बेयावहाय उन्दुगोन बिउटिशियान फोसाबगोन नै गासिबो बेफोरो गासिबो रुमा बेयावबो ट्रिटमेन्ट खालामगोन आरोना रुम मोननै ओमफ्राय नैबेयाव जाहैबाय मुङा दोनग्रा मा होनना बुङो बेखौ मा होननानै बुङोमोनलाय गद्रेज औ गद्रेज रेडि जाजोबखाबाय आरोना नै नोंसोरबो बेयावनो सिनजाफै आंलाय एबार रेगुलार फ्रियावसो सिनजाफैगोन फ्रियावसो सिनजाफैगोन बाजैमोननिसो जुस मोनलोंगासिनो दंलै जोङो नै बोरैलाय फैसा होलांथारबाय दाय न'नि मानसिफोरनावलाय गाज्रि मोनगोन ना फैसा होब्ला गाज्रि मोनगोन दे बेयावबो ओमफ्राय मा होनो हेयार स्टाइल दा इबो आंलाय थिननो गोरों एसे सेम्पोल दिन्थिनो गायना बा सिननानै दा सेम्पोल दिन्थिनो औ दे दे सिनना दिन्थिनो दा हा माबा गानाखै नै गेजेराव सिंखौ नागिरा ओमफ्राय हेयार ड्रेसारा मेन नाङो नै बिदिसो सिननांगौ दे अरिजिनेल सिनग्राफोरनि खारजों मा नाङा जेबो आखाइजोंनो जायो ओमफ्राय जोंना बेंगलरनि पास्टरबो दङ नै ओरैहाय बेवहाय दे जाना हो बेयो जाहैबाय मा होनना बुङो केस काउन्टार आरो फैसाफोरसो मोनगोन नामा बेयावलाय नै केस काउन्टारा ओमफ्राय ओरैहाय हौवाफोरनि सिनग्रा हाब सानसेआव दानसो गारखाबायलै सासे नै खुलिजेननायावनो ओरैबायदि खादा भिउसा नायनो हागोन मा दे मोजांलै थान्दा बायराव ओरै थांबाय जाहैबाय बै केलकेरेमेन रडखौनो मोनहैफिनगोन आरो ओरैहाय मा औ नामखौ ओंखारनाय नै ओरैहाय नैबेयावहाय लरियेल प्रफेसनेल लिरनाय दङ ओमफ्राय सेलुननि नामा जाहैबाय नै साइन इउनिसेक्स फेमिलि सेलुन दै नोंथांमोना फैनो हागोन आरो ओमफ्राय नै ओरै जोंनिफ्राय फैयोब्ला राघाबेन्द्रा सार्कोलनिफ्राय फैगोन बे लामाया हरमावनिफ्राय फैनाय जागोन आरो फैब्लानो जाबाय ना सिनजाफैनो हागोन बेयावहाय जुसबो मोनलोंबायसो नै गासैबो बेफोरो माने पार्लारनि टुल्स गोजा आरोना नै मास्कबो दंलायबावोसो ओमफ्राय बेवहाय ट्रिटमेन्ट लागोन आरोना लेडिस जेन्टस पार्लारा ओमफ्राय
नैबेयावबो मोनसे दङ रुमानै बेंगलरावहाय चिरां जिल्लानिफ्राय मोनसे फार्स्ट टाइम गोदान पार्लार खुलिदों नायनानै लानो हागोन आरो साखाथि फाखाथिनि मानसिफ्रा फैनानैहाय सिनजाफैनो हागोन आरोना गावनिनो हारि हिसाबै जेरैब्लाबो साबसिन जायो सिनजानायफ्रा ओमफ्राय स्टाइलाबो दस्रा जाखायो गामिनि आसामनि स्टाइला दस्रा जायोना नै दिनैनिफ्राय खुलिनाय जाबाय दिनै सानडे 17 मे बुस्थुफ्राबा मा बेफोराबा मा खालामो आं बारा मिथिजोबा दे नै हा पार्लार मालिकआ बेनो नै बेयाव भिडिअ नायलायदों माथो हाय सोर ए थानायनि एसे होनांगौ गालांखादोब्रा औ माथो होननाय जादोंबासो